मोननो हानाय जादों? जोङो थांनाय 8 थारिखआव फुलबारि एरियानि गासै 12 हाल मिथुन मोसौजों बोग्रा मोसौ गारि बेखौ जों हाग्रा गेजेराव हाबनानै दलखला ब्लक हाग्रा गेजेराव हाबनानै जोङो 12 हाल मैसो लोगोसे मिथुन मोसौ आरो लोगोसे दंफां आरो मोसौ गारि बेखौ जोङो हमनो हानाय जायो। दा बेफोर गासिबो मोसौफोरखौ जोङो गासैखौबो लाबोजोबनानै जोंनि रेन्ज अफिसाव जोङो जमा दोनफैनाय जाबाय। बेखौ सिज खालामनाय जाबाय आरो दंफांखौबो गासैखौबो जों लाबोनानै दोनफैनाय जाबाय। लोगोसे जोङो बेखौ मिथिनाय बायदिब्ला बियो फुलबारि 1 नाम्बार फुलबारि आरो 2 नाम्बार फुलबारिनि बे गामि दरनैनि जोब होननानै जों खोनानो मोन्दों। बेजों लोगोसे आरो मा मोनबावनो हादों? बेजों लोगोसे इदिनखालि जों मानसि 2 मोन्दोंमोन। मानसि 2आ जुबिनेल जिहेतु उन्दैमोन बिसोरखौ जोङो जिम्मायाव हगारफिननाय जादों आरो बेखिनिखौनो जों मोननाय जादों। नुनो मोनदों बाहाय माखासे बन्दुक आरो दंफां हाग्रा मेसिन बियो दंफां हाग्रा बे हन्डा मेसिन आरो नैबे गादा सिलाया बियो फुलबारि एरियानिफ्राय मोननाय जायाखै। बेखौ जोङो खावला बाजार जोंनाव फरेस्ट केम्प मोनसे दङ। थांनाय 9 थारिखआव 9 थारिखनि बेलासिनि 7 बाजिसोआव माखासे दंफां खावग्रा सुबुंफोरा जोंनि खावला बाजार फरेस्ट केम्पआव फैनानै जोंनि सुबुंफोरखौ जोंनि साख्रि मावग्रा सुबुंफोरखौ माखासे गाज्रि सोदोबजों दम होफैदों। दम होफैनाय खबरखौ मोननाय लोगो लोगो आङो बिनिफ्राय टिम लानानै लोगोसे SSB खौ लोगोसे लांनानै आङो खावला बाजारसिम सौहैयो आरो मिथिनाय बायदियै आङो जायफोर सुबुंफोरा जोंखौ हामला खालामनायनि एटाक मुडआव फैदोंमोन बिसोरनि न' हाबनानै जोङो सार्च अपारेसन मोनसे खालामनायनि गेजेराव जोङो गादा सिलाय आरो हन्डा मेसिन 3 बेखौ मोननाय जायो आरो। नोंथांनि जिखिनि ओनसोलाव गोबां दंफां सिखावग्रा दंफां खावग्रा बेनि खेथ्रआव नोंथाङा माबायदि दिथा होदों आरो माबायदि नोंथांमोना दायथ' लागासिनो? बेखौथ' जोङो दंफांनि सायाव जोंखौनो कमप्रमाइस खालामा आरो हागौमानि जोङो दिने राति जोङो डिउटि होगासिनो दं आरो हाग्रायाव जोङो सानसे हर हाबनानै जों एटाक खालामगासिनो दङ। बियो जोंनि दिनैनिल' बाथ्रा नङा, सिगांनिफ्रायनो लाबोबाय थादों आरो दा जोङो नैबे समाव जों आरो रासिन स्ट्रिक्ट लादों। जों आसा खालामदों जोङो बे कयेक दिननि गेजेराव कमप्लिट जोङो 2 नाम्बारखौ स्टप खालामनो हागोन। गोदानै बिटिआरआव सरकार जानाय जिखिनि हाग्रा बिफाननि बेफोराव माबायदि नोंथांमोननि सायाव बांसिन हेफाजाबनि खेथ्रआव खामानि मावबाय थानाय? दा गोदानै दाजानाय सरकाराथ' जोंखौ जेरैबो बिथिङाव जोंखौ हेफाजाब होनो आवगायदों आरो होबाय थादों। जेमन खावला बाजाराव जोंहा मोनसे फरेस्ट केम्प गोदोनिफ्रायनो लुनानै दोनदोंमोन। बेयाव मानसि दोनहैनायनि बेबस्था खालामनाय जायाखैमोन। खिन्थु गोदान सरकारा फैनानै दिनैहाय बेयाव मानसि दोननानै बै एरियानि दंफां दानग्राफोरनि सायाव दिथा होनानै बिसोरखौ बादा होनायनि मोनसे बेबस्थाखौ खालामदों आरो बिनि अनगायैबो सब समाय जोंखौ हेफाजाब होबाय थादों, खबर लाबाय थादों, हमनांगौ मोनसे इनकारेजमेन्ट होदों, मावनो थाखाय थुलुंगा होदों। बेखिनियानो आरो। सिगांनिफ्राय जिखिनि दंफां दाननाय दानि खेथ्रआव माबायदि फारागथि जानांगौ? दानि हारा जोंनि मिथिनायाव दानि हारा सिगाङाव जेरैबायदि दंफां दानदोंमोन आरो जेरैबायदि खावनानै लांदोंमोन, खावनानै लांनायनि हारा खमायदों आरो दाननायाबो जों हाग्रायाव हाबबाय थानाय हिसाबै बिसोर दाननो एसेबां माने हायाखै आरो। आङो मोनसे अर्डार नेगासिनो दङ आरो आं अलरेडि बिनि रिपर्टखौ हरबाय। जोङो सिगाङावबो सेलेखानि जेनाखि लावफानि दै सेर सेर जेनाखि इनक्रसफोर दङ बिसोरखौ जोङो खनथाम इभेक्सन खालामखांबाय आरो दा गोदानै माखासे सेलेखानि साहा एसे दानदों, ओमफ्राय नैबे उदालगुरिनि साहा एसे दानदों। बेखौ थांनाय लकडाउननि समावहाय जों बरनजोबदोंमोन बिसोर मानसिफोरखौ, खिन्थु नैबेहाय कयेक दिनाव बिसोर हाबहैफिनदों। जिहेतु इलेक्सननि माखासे दोहौआव जोङो हाग्रायाव हाबनो हायाखैमोन, बै गेप पिरियडआव बिसोरो हाबनानै थादों आरो जोङो बावैसो उनाव दा नैबे कयेक दिननि गेजेरावनो जों बिसोरखौ बरनायनि बेब'स्थाखौ खालामगोन।